हेलौ लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दङ? आंनि न'आव मैगं गायनाय बारिखौ नोंथांमोना नायनोब्ला दान्दिसे नायलांबाय थादो। आं नोंथांमोननो लासैनो दिन्थिलांबाय थानोसै। फै जों दायो थांदिनि मैगं बारियाव। नैबेनो जाबाय आंनि मैगं बारि। जाथ्रायावनो जों नुग्रोबाय नैबेयाव दुन्दिया। बे जाबाय गासिबो दुन्दिया, बिबार बारबाय दायो, लकेल दुन्दिया। नायदो नै। आरो नैबेयाव जाबाय बानलु दायो गायजेनदों। बिजौखौ आङो खेबस'ना होबाय, मानो होनब्ला बानलु गायोब्ला बिजौखौ खेबस'नांगौ, अब्लाना दालाइ रोदा माबायो। नैबेबो खेबस'ना होनाय जाबाय। आरो जों बिथिं थाङोब्ला नुनो मोनगोन नैबेयाव फान्थाव गोसोम, बे लाइन फान्थाव गोसोम जाहैबाय। आरो बिथिंजाय बख्ला, जायखौनो जोङो बुङो बख्ला फुलकबि गोथां। नै बेयाव जों बिबार बारबाय। माखासेखौथ' आङो जाबायानो। बेबायदि न'आव गायनानै दोननाय जादों। बे जाबाय गासिबो बख्लानि। बेनो जाबाय फुलकबि गोथां आरो जायखौनो बुङो बख्ला। दिनैहाय आङो मोननै बिबार बेयाव खानाय जाबाय, मानो होनबा गिदिर गिदिर जाबायमोन। सेरसे जानाय जाबायमोन। बेनिखायनो आङो बेखौहाय खानाय जाबाय। दिनै जानोसै जाथ्रा बिनिखौ माबायदि टेस्ट मोनजायो। अर्गेनिक गायनाय, बेयाव गोबोरखि हासार होनाय, जेबो मुलि जेबो हासार होनाय जायाखै। आङो बेबायदि जानो होननानैनो न'आव गायनानै दोननाय जादोंमोन। नोंथांमोनाबो हायोब्ला गावनि दखरसे जायगा दंब्ला बेबायदि गायनानै लानो हागोन। आरो नैबिथिंजाय लाफा गायदोंमोन। लाफाया माबा मोनसे बेमार जानानै गाज्रि जाबाय। बिराद मोजां जादोंमोन लाफायाबो। जाखांबाय खेबबासो। आरो नैथिं दंबावो, नै बेफोर लाफामोन, दाबो गुवारैनो दङ। आरो नैबेबो नै बख्लायानो बेयो। बिथिंबो फान्थाव दं। नैबेयाव आं दिनै मोनसे खानाय जाबाय आरो बैयावबो मोनसे खानाय जाबाय। दायो नोंथांमोना नैथिं नायदो, नै बेयावबो बानलु, आरो नैबेबो बानलु, नै आरो नैबेबो बानलु। नैबे जाबाय लाइमोन। लाइया दायो बेगर मोनसिगोन, बेखौहाय जमा खालामनानै दोननाय जागोन। आरो बिथिं थांसै जोङो। नैबे जाबाय बेदर थांग्रा मुला। दायो नै बेदर थांजेनबाय, नै देरबोगासिनो दङ। बेफोर गासिबो जाबाय मुला गोजा, बेदर थांग्रा। बेबायदिनो आङो बेदर थांग्रा मुला आरो फुनानै जाग्रा मुला, लाइ गोबां गायनाय जादोंमोन। दायो बेदर थांग्राया थांगासिनो दङ। आरो कबि गोथां बख्ला, बेबो दायो बारगासिनो दङ। जोबोद मोजां बारदों। आरो दंबावो मटर दंबावो। नोंथांमोना नायदो नै मटरखौ आं दायो बेयाव गायजेननाय जादों। नै रज'जेनबाय, बिथिंबो रज'बाय, माखासेया बेयाव रज'वासै। आरो मटरा नै बिथिंबो दं। नै बिथिंनाथ' बिबार बारसिगोन। बिलाइथो नै गासैबो मटर गोजा। बेफोरो नै। आरो नै बेयाव मोनसे आं माबा गायबावदों, बान्दा कबि गोसोम जार, एसे सोमखे। जोबोद मोजां जाखादों। नै बिथिंबो मोनसेयाथ' बेलाय नै जा साइज जाखादों, जा ताजा जाबोखाथारदों। आरो नैथिं नै मटरफोरा बिबार बारजोबसिगोन। आरो 15 दिननि उनावनो मोनजानो हागौ बेखौ। बेफोर जाबाय मटर। बेफोरथिंबो लाइ दंजोबोमोन। नै लाइफ्राबो बिबार बारजोब्बाय। बे लाइखौ आङो दोननाय जागोन। आरो नैबेयावबो आं मटर गायदों। बेबायदिनो एरियायाव मटर गायजोबनाय जादों। नै रज'जोबहांबाय। बेबायदिनो मोनफा मोनफा मैगं गायनानै दोननाय जादों बेयाव। आरो लाव जोगोनारखौबो गायनाय जाबाय। आरो बेयावहाय मा होनो, लेस्राबो गायनाय जाबाय, लेस्राबो गायदों। नोंथांमोना न'आवनो सारिगिदिं दखरसे बेबायदिनो मैगं गायनानै दोनोब्ला गोबां अर्गेनिक माल मोनजायो। जेबो बेमार आजार जानायनि चान्स गैया। आरो दानि जुगाव आथिखालाव माने
बाजारफ्रावबो गोबां मैगंफोरा दाम जाबाय, सेरसेयावनो 60 थाखा 80 थाखा 40 थाखा बेबायदि दाम जाबाय। आरो मा बांसिनानो हासार होनाय, ओरैबायदि गाज्रि गाज्रि हासार होदों जाहाथे दसेनो देरनानै दसेनो सेरसे सेरनै जानाय बायदि बेबायदि इन्जेक्सन हासार होनानै मैगंखौ गायनाय जायो मानसिफ्रा। बेखौ जायोब्लाथाय मानसिनि देहायाव गोबां गाज्रि अबस्था जालांनो हमो। मानसिफोरा जायो मैगंखौ बेदर जायोब्ला लिभार गाज्रि जायो बा देहा गाज्रि जायो होननानै, नाथाय मैगं जानानैसो बांसिन मानसिफ्रा गाज्रि जादों। मानो होनब्ला बाजाराव बायनाय मैगङा बांसिन हासार होनाय, बेनिखायनो देहायाव हासारा हाबहैयो आरो मैगं थाइगङा बे हासारखौ बोनानै लानायखायनो मानसिनि देहाखौबो सिङाव गाज्रि खालामहैयो। बेनिखायनो न'आव हायोब्ला गायनानै दोन, अर्गेनिक माल जा, गोबोरखि हासार होनानै बा बोरमा खि बेफोरबायदि होनानै माबा मोनसे मोजां हायाव गायबानो जाबाय। आरो गाज्रि हायावबो जायो, बाला हाबाबो जायो गोबोरखि हासार होब्लानो, गावनि मावनायनि खोथा। अब्ला नोंथांमोना आं दिनैहाय माबायदि मावनानै दोनदों न'आव, आं बेखौनो मोनफा मोनफा एसे एसे जाबाय थायो। न'आव मा थानांगौ? बानलु थानांगौ, बिनिफ्राय दैज्लां बोथोराव लाव जोगोनार जिंखा आरो मा होनो लेस्रा बेफोरबायदि थानांगौ। मेसें बोथोराव लाइ लाफा मुला कबि फुलकबि बेफोरखौ गायनांगौ। अब्लानो मोनफा मोनफा माबा जालाङो आरो दैज्लांनि आरो मेसेंनि मैगं। दैज्लांनिखौ दैज्लाङाव गायनांगौ आरो मेसेंनिखौ मेसेङाव गायनांगौ। अब्लानो गोबां फैसाबो बासायो, गावनि देहायाबो बासायो, आरो मोनसे इन्टारेस्ट हाबोब्लाथ' गोबां बरिया। आरो फाननायनिखौ गायोब्लाथ' नों बिराद बुरजा गायनांगोन, नाथाय आं बेयाव फाननायनि जेबो गायाखै, आंनि न'आव जानो आन्था गायदों। अब्ला नै दायो नोंथांमोना नायनो हागोन आं जि फुलकबि गोथां खादोंमोन, नैबेनो नै बेयाव बिलाइखौबो आं बेबायदि साइड जानायखौ हानाय जाबाय। नैबेयाव मोनसे फुलकबि नै बक्ला, बियो गोबां गिदिरखा, नै सेरसे जानाय। आरो बेयावबो मोनसे नै मोननै खादों आङो, नै गोबां गिदिरखा, बेबो सेरसे जाबाय। बेबायदिनो नैबेयावबो गुफुर फुलकबि, बेलाय नै देरहांबोगासिनो दङ। आरो बैयावबो माबा गायदों, आरो नैथिंजाय बानलु गायदों। ओरैलायथ' नै गोबोरखि हासार गारनानै होनाय जाबाय बेयाव। नैबिथिंबो गोथां फुलकबि दंमोन, नाथाय बोरमाया माब्लाबानो हाबनानै बेयाव जादोंमोन, बेनिखायनो एसे गाज्रि जाबाय। मोनायाव बोरमाया हाबखोमादों, इसिबां मोजां थिं होथेदों अब्लाबो बोरमाया माथिं हाबखो? नैबे फुख्रि साइडथिंनिफ्राय हाबदों जानांगौ। नै बेफोरखौ बोरमाया बिलाइखौ जालांजोबदों, बेनिखायनो गाज्रि जाबाय। नैबे जाबाय माबा लेस्राखौ ओरैबायदि स्टाइलाव गायदों, बेयाव खुन्था गायनानै तार सोंनानै गोजौआव मानला होदों। बैसां गायनो दरखार गैया, तारजोंनो बियो मानला मानला फिथाइ थायगोन। बेखौबो बोरमाया जानानै एसे गाज्रि खालामबाय, नाथाय अब्लाबो थैजोबासै। दायो माबायदि जालांगोन मिथिला। बेफोरनो आरोखि आंनि जा मैगं गायनाय। दायो नोंथांमोना नुनो मोनबाय, बेबायदिनो गाव गावनि हायाव एसे एसे जानो आन्था गायनानै लानांगौ। मानो होनब्ला बाजाराव मैगं बायनानै जाबाय थायोब्ला दानि जुगावथ' मिथिखायोना, गोबां हासार बायदिसिना अनेक इन्जेकसन होनानै मैगंफोरखौ फेदेर लाबोयो दारि गोलावफ्रा। बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि न'आव जानो आन्था एसे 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 गायनानै लानांगौ। अर्गेनिक माल मोनजागोन, गोबाव बोसोर जोरगोन, देहायाव गाज्रि जानाय नङा, देहायाव बेमार आजार जानाय नङा। दायो आंनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय लोगोफोर।